आङो बारियाव सबायमा नायफैलायबाय। नै आंनि सबायमा गायनायखौहाय नायलांबाय थादो। नै बेफोरबायदि जाबाय। नै बेफोरबायदि साङि होनानै आङो गायनाय जादों। नै बेफोरबायदि साङिखौहाय आङो गायबाय। नै बेफोरबायदि बांद्राय मोजांबो होनाय जायाखै। नै बेफोरबायदिनो आङो आरामनो नै बेफोरबायदि गायनाय जाबाय। सबायमाखौहाय आङो नै गायबाय, जोंसिखौ थुनानै होबाय। नै बेफोरबायदि जाबाय। नै सबायमाया मानगासिनो दंसै। नै बेफोरबायदि आङो जोंसिफोरखौनो थुलाबायनानै होबाय। मानो होनबा जोंहा औवा गैया नालाय बायनांगौसो। ओमफ्राय औवानि दामा बिराद दाम गोसा। बेनिखायनो आङो न'नि दंफां दालाइफोर दङ नालाय, बे दंफां दालाइफोरखौनो आङो दाननानैहाय नै दानस'नानैहाय आङो बेफोरबायदि जोंसिफ्राखौनो थुलाबायनानै होबाय। ओमफ्राय मानबायबो आरो नै बिराद मोजां मानो। औवायाव होनायनिफ्राय जोंसियाव होनाया साबसिन जायो। मानो होनबा जोंसिया दालाइ दासा बिराद दङ नालाय, बेनिखायनो आङो नै बेफोरबायदि जोंसिखौ होनाय जादों। नै बेजोंना बेफोरबायदि जाबाय। लोगोसे आङो गोबांथार गायनानै दोनबावदों सबायमा। नै बै फारसेजोंहाय, बै फारसेथिंनिखौहाय आङो साङिखौ होथ'नाय जायाखै। होलांबाय थागोन आस्थे आस्थे। टाइमाखौनो मोना जादों, गथ'बो दङ नालाय। बेनिखायनो आङो नै बेफोरबायदि औवाखौ आङो खाखाना दोनबाय। माखासेखौहाय हाफ्रावनो मानलानानै थालाबायबाय। नायलांबाय थादो। आंनि मैगं गायनायखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो। लोगोसे आं बायदि जाब जुब मैगं गायनाय बायदि आंनि लोगो आइजोफ्रा, बिमाफ्रा बेफोरबायदि आबादखौ मावनानै लादो। न'आव जानो थाखाय अर्गानिक मैगंफोर। बेफोरबायदि मैगंफोरखौहाय बाजारफ्राव बायोब्ला मेडिसिनबो मोनफायो। लोगोसे जानोबो मोजां नङा, बिराद देहानि थाखाय प्रब्लेम जायो। बेनिखायनो न'फोरावनो बेफोरबायदि आबादफोरखौहाय मावनानै लायोबा मोजां। एसे एनै टाइम फ्रि मोननायफ्रावनो मावनानै लालाबायदो। आंबो ओरैनो फ्रि मोननाय टाइमफ्रावनो आङो बेफोरबायदिखौ मावो। नै माथो बेलाय बिबार बिराद बिबार बारबाय। नै बेहा गाहायावनो बिबार बारथारबाय माथो। बिराद बिबार बारबाय। नै बेहा मानलालाबायजोब्बाय। नै साङिखौबो होस्रानो मोनाखिसै, टाइमफ्राबो गैया। बेनिखायनो आङो टाइम गैयाबाबो एसे एनै आबादफोरखौनो बेफोरबायदि टाइम लानानै मावलांबाय थायो। लोगोसे नै बानजुदफ्राबो मालसिं प्लास्टिकखौहाय होनांगौसै। प्लास्टिकआ नै लाबोखाबाय बायनानैहाय, होनोल' नांसै। फिसाज्लानि स्कुल खुलिबा आङो होसिगोन। मानो होनबा बानजुदखौ जोङो नै बेफोरबायदि बानजुदखौहाय आङो सिगाङाव हा गोरान नालाय, बे हा गोरानखाय आङो बानजुदखौ गायग्रोदों। मानो होनबा एसे अखा हानानैहाय बानजुदा एसे थाग्रा जानायनि थाखायहाय आङो गायग्रोबाय। ओमफ्राय लोगोसे बोरमा खि हासारखौबो होफाखाबाय। ओमफ्राय दा आङो मालसिं पेपारखौ होगोन। ओरैनो जोङो बोराय बुरै खस्थ' खालामनांसिगोन। दा एसे थिखांनानै हासि खालामनानैसो जोङो मालसिं पेपारखौ होनांसिगोन। नङाबाथ' बानजुद बिफाङा बायलाबायसिगोन नालाय। बेनिखायनो जोङो खस्थ' खालामनानै जोङो बानजुद बिफांखौ जोङो थांहोग्रोबाय। मानो होनबा हाफ्रा एसे थाजा जागोन साननानैहाय, हाया थाजा जागोन साननानैहाय जोङो बानजुद बिफांखौहाय गायग्रोदों। नै बेफोरबायदि गय बारि सिंफ्रावनो जोङो बानजुदखौहाय नै गायनानै लानाय जादों। मानो होनबा जोङो दैज्लाङावहाय एसे एनै खरस जानो थाखाय जेबो गैया नालाय जोंहा। बेनिखायनो जोङो नै बेफोरबायदि गय गोरलै गोरलैयावनो सिगांहाय जोङो साफा खालामग्रोबाय। लोगोसे जोङो नै बानजुद बिफांखौ जोङो गायनानै लाबाय आरो बाजारनिफ्राय लाबोनानैहाय। नै बेफोरबायदि जाबाय बानजुद बिफाङा। नै बेफोरबायदि जाबाय। नै बेफोरबायदि जाबाय बानजुद बिफाङा। थांबायानो एसे माबा हरबाय बिजौ। नै बिसोरबायदि जाबाय। नै बानजुद बिफाङा नै बेबायदि जाबाय आरो। नै जों दा प्लास्टिकखौहाय होनांसिगोन। फिसाज्लानि स्कुल खुलिबा